खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। तिताबरनि सासे आइजोआ 6 बोसोरनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दङ। जरहाटआव सेवग्लिलांनाय हालोदाव सासे बैसोगोरा आइजोनि गोथै सह बोखांदों। अरुणाचल प्रदेशआव आलफा उदांनि सानै केडारआ आखाइ दैखांदों। खैराबारियाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि सा 1500 सुबुङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बाक्सानि सौरागुरियाव ड्रागन आबाद मावनानै जाफुंसारदों बिरेन गयारिया। सोरखारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब मोननानै गोजोननाय मोनदों बिरेन गयारिया। हायुङारि मानास हाग्रामानि बनापाड़ा रेन्जआव दावबायारिफोरनि थाखाय बेखेवदों एमसिएलए मन्टु बर'आ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव सानफ्रोमबो बांगासिनो दङ आइजो गोमानाय जाथायफ्रा। बेनि गेजेरावनो तिताबरनि सासे आइजोआ 6 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै दंमोन आइजोआ। मिथिनो हानाय बायदिब्ला तिताबरनि मातपुराव बेंकआव थांनो होननानै ओंखारलांनायनिफ्रायनो बिमा फिसा सानैबो गोमानानै दङ। बबेखानि 6 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानाय आइजोखौ माइना सुतिया होननानै मिथिनो हादों। माइना सुतियाया 12 बोसोर बैसोनि गुबुन सासे फिसाजोबो दङ। ओरैहाय फिसाज्लाजों लोगोसे बेंकआव थांनाया दिनै 3 सान जानानैबो न'आव फैफिनियाव न'खरनि सुबुंफोरखौ साननो गोनां जाहोदों आरो जिंगासिहोदों। रिपर्ट बायदिब्ला बिमा फिसा गोमानाय जाथायखौ लानानै न'खरनि सुबुंफोरा मातपुर पुलिस थानायाव एजाहार होबाय। नाथाय माइना सुतिया आरो बिनि फिसाज्लानि बागै पुलिसआ दासिमबो जेबो खौरां मोनाखै। जरहाटनि बाहोनार टौवापुखुरी गामियाव सासे बैसोगोरा आइजोनि सेवग्लिलांनाय गोथै सह बोखांदों। गावनि न'आवनो सेवग्लिलांनाय थासारियाव बोखांनो हादों बैसोगोरा आइजोनि गोथै सह। जिउ गोमानाय आइजोखौ 75 बोसोर बैसोनि अनुपमा दत्त होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला अनुपमा दत्तआ गावनि न'आव फिसाजोजों लोगोसे थायोमोन। बेनि गेजेरावनो आइजोनि फिसाजोनि फिसाज्लाया माखासे मेलेमारि जेंना नुजाथिनायनि थाखाय रायजोनि बाहेरायाव थाहैनो गोनां जादोंमोन। बे समनि गेजेराव आइजोनो ओंखाम दै होनायनि बिबानखौ गंसे हटेलनो होलांदोंमोन। नाथाय हटेला आइजोनो सम बायदियै आदार जागायाखैमोन होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों आरो हटेला आइजोनो आदार हैनायखौ बन्द खालामदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बबेखानि सरासनस्रा नायबिजिरनायाव आइजोआ 10 निफ्राय 15 सान सिगांनो रुंसारि जादोंमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। आरो पुलिसआ आइजोनि गोथै सहखौ बोखांनानै बेनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा परेश बड'आ दैदेननाय आलफा उदांनि सानै केडारआ दिनै आखाइ दैखांदों। आलफा उदांनि सानै केडारआ दिनै अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव आसाम राइफल्सनि सिगाङाव गावखौनो गथायदों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आलफा उदांनि सोद्रोमा मनजित गगৈ एबा नीलथपल असम आरो रोहिणी गगৈ एबा उपेन असमआ दिनै अरुणाचल प्रदेशआव आसाम राइफल्सनि सिगाङाव गावखौनो गथायदों। गावखौनो गथायनाय नीलथपल असम आरो उपेन असम मोना गंसे 32 पिस्तल आरो गंसे 9 mm पिस्तलखौबो आसाम राइफल्सनो गथायो होननानै मिथिनो हादों। अदालगुरि जिल्लानि खैराबारियाव खैराबारि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनि बानजायनायाव 1 अक्ट'बर रबिबारखालि मोनसे जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। गोदान सोद्रोमा सोसननाय एबा बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि, इउपिपिएल, कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोआव गासै सा 1500 सुबुंफ्रा गोदानै हाबफैदों। रबिबारखालि खुंफुंनाय बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी, बारग' मन्त्रि रिहन दैमारी, एमसिएलए प्रेस मुसाहारि, बारग' एमएलए आरो बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म, बारग' इएम लोमस्राव दैमारी आरो अदालगुरि जिल्ला बिपिएफ कमिटिनि दैदेनगिरि, बिबानगिरि, माइनरिटि सेल, गोरखा सेल, बेंगलि सेल, आदिबासि सेल, राजबंशी सेल आरो गोबां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन।
BPF दोलोनि आफादगिरि आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गोदानै हाबफैनाय गासैबो सोद्रोमामोनखौ गोरबोनि साबायखर जासिदों। लोगोसेनो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ समाव BPF दोलोआ गोहोआव फैफिनोब्ला रायजोनि गाहाम हाबा मावगोन आरो हा गैजायैफोरनो हानि पाट्टा राननानै होगोन। बाक्सा जिल्ला सालबारि ओनसोल सौरागुरि गामिनि आबादारि बिरेन गयारिया दिन्थिनो हाबाय गावनि आथिङाव माबोरैहाय गसंथानो हायो बेनि मोनसे बिदिन्थि। 2021 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन 2 बिघा हानि ड्रागन आबाद। 2012 मायथाइनिफ्राय बे आबादखौ मबाइलाव नायनानै उनावहाय 2021 मायथाइयाव जागायजेनदोंमोन। थांनाय बोसोराव ड्रागननिफ्राय थोजासे मुलाम्फा मोनदोंमोन बिरेन गयारिया। सरकारि अनसुंथाइखौ आसा खालामनानै जनानै जायालासे गोबां सुबुंनो गावनि आथिङाव गसंथानायनि बिदिन्थि होदों। अदेबानि सोरखारनि फारसेनिफ्रायबो बे आबादखौ मावनो थाखाय गोनांथि जानाय दैनि राहा लोगोसे गुबुन बिथिङावबो हेफाजाब मोनदों। गिबियाव 2 बिघा हायाव जागायनानै आथिखालाव फिन आरोबाव गोदानै 1/4 बिघा हायाव जागायबावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे ड्रागन आबादनि फिथाइखौ सौरागुरिनि खाथिनिनो फालांगिरि फायखारि बेसेनाव लाङो। 15 साननि उनाव एबा 1 दानाव खननैयै फिथाइखौ खानो हायो। ड्रागन आबादनि समान समानै आबादारि बिरेन गयारिया नारें खाजि दंफां बागानबो खालामदों। बेजों लोगोसे गोदानै जोनोम मोननाय लाइमोनफोरनि थाखाय माखासे बिदिन्थि होदों आबादारि बिरेन गयारिया। दावबायारिफोरनि थाखाय दिनै 2 अक्ट'बर खालाराव हायुङारि मानास हाग्रामानि बुनापारा रेन्जखौ बेखेवनानै होनाय जायो। मोनसे गिदिर हारिमु हानजा सुरनानै मानास रैखाथिनि गुबुन गुबुन स्ल'गान होयो। मानासआ जोंनि गोग्गानाय, जिब जुनार बुथारनायखौ बन्द खालाम बायदि मानास रैखाथिनि स्ल'गानजों मोनसे गेदेर हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिजों मावफुंनाय जादों। कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'आ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि सिगाङाव हायुङारि मानास हाग्रामाखौ बेखेवदोंल'मोन। बे खेबाव गिबि खेबनि थाखाय बुनापारा रेन्जआ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवजायो। दावबायारिफोरनि थाखाय बुनापारा रेन्ज बेखेवनाया गोबां खाबु जागोन। मानासनि बुनापारा रेन्जनि सिङाव जिब जुनारनि अनजिमाया थोजासे दङ। MCLA मन्टु बर'आ दावबायारिफोरखौ खावलायदों दि बुनापारा रेन्जनिफ्रायनो बयबो हाबजेनग्रो। रेन्जनि सिङाव थानायनि थाखाय बुनापारा रेन्जआव थोजासे खाबु दङ। बासबारि मावजि गेन्द्रिनि बायदिनो बुनापारा रेन्जजोंबो सिङाव हाब। थिग बेबायदिनो माखि बाहा दैमानि सायाव दालां बानायनायाव गोबां जेंना जादों। बे बिथिङाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खौरां हरनानै जेंनाफोरखौ बोस्रांनानै होगोन होननानै आसा खालामदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।